खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 4 मे 2023 बर'ज बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सिख'दों लुथिदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मैदाम ओनसोलाव सासे आइजोनिफ्राय सिनाय मोनै दुथां सुबुङा एटिएम कार्डखौ सिख'नानै लाना खारलांदों। एटिएम सिख'जानाय आइजोनि मुङा जाबाय सरस्वती नन्दि आरो बियो बामुनि मैदामाव फार्निचारनि गला होयो आरो बेनिफ्राय एटिएमखौ लांनानै 15 मिनिटनि गेजेरावनो 1 लाख रांनिबो बांसिन रांखौ बख'दों होननानै मिथिनो मोननाय जादों। बको बिथाङा एनएलबि आफादखौ फोजोबनो थांखि लादोंमोन नाजादोंमोन। बको बिथाङा एनएलबि आफादखौ फोजोबनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजोंबो सावरायहैदोंमोन आरो आसाम पुलिसनि बिबानगिरिफोरजोंबो सावरायहैदोंमोन। बेनि अनगायैबो बको बिथाङा गोबां दैदेनगिरिफोरखौ फोजोबनो थाखाय थिनदोंमोन एबा बुथारनो होदोंमोन होननानै सुखां बिथाङा फोरमायदों। आफादखौ फोजोबनायनि मोनसे षड़यन्त्र बिथाङा खालामदोंमोन। जोंनि नैबे उदालगुरिनि सिङाव थानाय सनाय डिजिटेड केम्प सिङाव माखासे जोंनि सेंग्राफोरखौ ब्रेन वाश खालामबोबाय थादोंमोन। जौ लोंहोनानै लिडारफोरखौ रायनांगौ, लिडारफोरखौ सोरखौबा दानस'नानै खर'खौ लाना थांनानै थानायाव हैनांगौ, बिसिमहालागैबो बिथाङा बिथोन होबोदोंमोन। दिनै जों बेफोरखौ गोबां दुखु मोनदों। दिनै मोनसे आफादा हारिखौ रैखाथि होनो ओंखारबोनाय मोनसे आफादा दिनै बेफोरबायदि जानाङामोन होननानै जों सानदों। दिनै बिथाङा बे खामानिखौबो मावबोदों। दिनै जों सिन्था खालामनो गोनां जादों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फरायसा गौथुमनि बिसायख'थियाव BSUजों मदद होजानाय बिजाथिफोरा बिजाथि हान्जाया देरहासार जाबाय। बे देरहासार जानायाव BSUनिफ्राय बुंनाय बायदिब्ला BSUनि देरहानाय माने BPFनि देरहानाय आरो एबसु आरो UPPLनि जेननाय माने दानि सोरखारनि जेननाय होननानै रोखा बुंथिदों। गेजेराव 8था सिटआव BSUजों सापर्ट होजानाय केन्डिडेटफ्रा दिनै देरहादों आरो BSUनि देरहानाय माने BPFनि देरहानाय आरो एबसु आरो UPPLनि जेननाय माने दानि सरकारनि जेननाय। आरो फरायसाफ्रा जे दानि सरकारनि खामानि मावनायखौ गोजोनाखै बा सेटिसफेक्सन गैया, बे इलेक्सनाव एबसु आरो UPPLनि जेननाया दानि सरकारनि सायाव फरायसाफ्रा गोजोननाय गैयैखौ फोरमायो। बेनो आरो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बे इलेक्सना गोदोनिफ्रायनो जाबोयो, दानिल' नङा। बाहाय बिभिन्न राजनिति हान्जा बा जातीय संगठनफ्रा गावसिनि जानाखि केन्डिडेट्स बिजाथिफोरखौ फसंनानै देरहाहोनो थाखाय नाजायो। आरो बे जिहेतु मोनसे गणतान्त्रिक देशनि मोनसे इलेक्सननि जानाखि सिस्टेम दं, इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि गाइडलाइन्स मथे बे स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनखौ फाथिनाय जायो। आरो जोंनि BSUनि उद्देश्यआ जाबाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव गणतान्त्रिक डेम'क्रेटिक जानाखि स्पिरिट भेलुस बेखौ फरायसा समनिफ्रायनो बिथांमोननि माइन्डआव सोना होनानै जाहाथे भबिष्यताव फिउचाराव बिथांमोनहा जोंनि समाजनि ओनसोलनि रायजोनि आरो देशनि सालायनो हानाय दैदेनगिरि बे डेम'क्रेटिक भेलुसफोरखौ सोलोंनो हायो। बेनि थाखाय जोङो बे इलेक्सनाव BSUआ इन्टिग्रिटि टीमखौ सापर्ट होनानै पार्टिसिपेट खालामदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।